गिबि गिबियाव मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोननिसिम लोगोसे मानगोनां सार आरो मेडाम मोननिसिम मानगोनां आदा आब' मोननिसिम लोगोसे आंनि फंबाय बिनानाव मोननिसिम मोनसे मिथिहोनाय जायोदि आंनि फेसबुक पेजनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव आं होनानै दोननाय जादों। नोंथांमोना गासैबो अननानै बे लिंकआव थुनानै आंनि पेजखौबो लाइक आरो फल' खालामनानै होदो। गोजोन्थों। बे भिडिअनि गेजेरजों कार्बि आंलंआव थानाय बर' फिसाफोरखौ कार्बि ब्रादार्समोना होखारनायनि सोमोन्दै सावरायगोन। बारग' मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे दानि बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमनि सोमोन्दै फंनैसो बाथ्राखौ बुंनाय जागोन। बे आसाम स्टेटआव जोंनि ट्राइबेल हारिनिसो मेजरिटी जायगामोन, नाथाय फैयै फैयै दिनैनि बे स्टेट समसिमहालागै ट्राइबेल हारिनि मोनखानाय दानानै लाखानाय हा हुफोरानो दिनैयो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दखल खालामजानानै लाजुब जाबाय। नाथाय अब्लाबो जोंनि ए टु जेड ट्राइबेल हारिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफ्रा ट्राइबेल हारिनि थाखाय गावबागाव हारिनि थाखाय मावनो गोनां खामानिफोरखौ गारनानै बिसोरो गुबुन नन ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफोरनि खिबौनि खिथु सुनानै गनाय रोसिखौ बिसोरो जुस बेरेमोदै साननानै बिसोरो लोंहैबाय थायो आरो जोंनि साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै बिसोरो गावबा गावनि बेनिफिट्सफोरखौ लागासिनो दङ। दिनै गोबाव सम नाजाबोदों बर', मिसिं, राभा, लालुं ना कार्बि जायखिजाया आसाम स्टेटआव थानाय जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि हारिफोर दङ बैफोर ट्राइबेल हारिफोरनि गेजेराव बायदिसिना बिथिंनि लामाजों सुखौ सोना होनानै ट्राइबेल बिदा फंबायफोरनि गेजेरावनो दावहा नांहोनानै ट्राइबेलफोरखौ फोथैहोनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ बै समनिफ्राय दिनैनि समसिमावबो नाजाबोगासिनो दङ आरो मेजरलि पलिटिकेलि प्लेटफर्मनि गेजेरजों बे लामाखौ गोख्रोङै नोजोर होबोदों एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा। जोंनि बर' हारिजों लोगोसे आसाम स्टेटआव थानाय जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि लिडारफोर दङ गावबागाव हारिनि रैखाथिनि थाखाय संग्राम खालामबोदों। नाथाय हारिनि थाखाय सोमावसारबोनाय बै साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि लिडारफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे लिडारफोरनि आथिं सिङाव गादब जानानै इउसलेस बाहायजागासिनो दङ। बैसोरनि थ्रयैनो जोंनि ट्राइबेल हारिनि गेजेराव दिनै एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे लिडारफोरा बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों अर सुनो नागिरदों आरो नाजाबायबो दं आरो नाजालांबायबो थाखागोन, जेरावनोखि जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे सुबुंफ्रा गोबां थाखोआव दिनैयो गावस्राजोबनानै दं रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो फार्स्ट अफ अल दिनैयो माखासे पलिटिकेलि इसुजों जालांनाय जाथायफोरखौ लानानै जों ट्राइबेल बिदा फंबायनि गेजेराव गावजों गाव दाङाबाजि जायालासिनो जालांनाय जाथायखौ जानाय जाथायनि सोमोन्दै जों गोथौ गोसोजों नोजोर बोनानै बिजिरनानै जों हमदांनोसो नाजानांगोन। दिनै बिबो गरम जायोबा आंबो गरम जायोबा नोंबो गरम जायोबा जोंनि ट्राइबेल हारिया बिदिनो जोबस्रांलांगोन आरो बे ट्राइबेल हारिखौ आसाम स्टेटनिफ्राय जोबस्रांलांनायखौ लुबैग्रा एन्टि ट्राइबेलनि हारिनि सुबुंफोरा बे फर्मुलाखौनो मावगासिनो दङ। बेखायनो अल अभार आसामाव जेसेबांनि ट्राइबेल हारिनि जाथिफोर दङ गासैबो बि इउनाइटेड, बि एलार्ट जा। लोगोसे जोंनि बर' हारिजों लानानै जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफोर दङ आरो जाय ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारा एन्टि ट्राइबेल पलिटिकेल लिडारनि आथिं सिङाव गादब जानानै जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि माखासे आबहावाखौ समाजनि आबहावाखौ गुबुंले खालामनो नाजागासिनो दङ बैफोर लिडारफोरखौ जोङो सिनायनानै समाजनि गेजेराव गोख्रोङै साजा होनांगौ आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि लिडारखौ जों रायजो राजानि पावारजों गादबनानै दोनखानांगौ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया? दिनैनि बे समावसो 1960, 61, 62 मायथाइनिफ्राय रायजो जाबोनाय कार्बि आंलंनि बर' फिसाफोरखौ कार्बिफोरा नोंसोरहा बेवहाय थानो मोन्थाय गैया, बेवहाय नोंसोरनि हा गैया, नोंसा बड'लेण्ड दंखायो, नोंसोरनि हाया बड'लेण्डआव दङ बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै धमकी होनो हानाय चान्स आरो गोहोखौ माबोरै मोनखो? बेनि गुबै आरो गुदि जाहोनफोरा जाबाय जोंनि बर' हारिनि माखासे
लिडार दैदेनगिरिफ्रा लोरबां जाबाय। जोंनि बर' समाजनि बर' माहारिनि माखासे आबहावाफोरखौ नोजोर लाखिनानै बिसोरो जेरैबायदि खामानि मावलांनांगौ, जेरैबायदि नोजोर लाखिनायनि गेजेरजों सुंथालांनांगौ, बैफोरबायदि नोजोर लाखिनायखौ बिसोरो दिनै रोंला। मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन, बेनि सुजुग आरो सुबिदाखौ दिनै जोंनि हारिनि माखासे सुथुरफोरा नोजोर होनानै दिनै जों ट्राइबेल हारि बिदा फंबायनि गेजेरावनो सुखु सोना होनानै बुलाय सुलाय दानलाय सुलाय जाहोनानै फोथैजोबनायनि मोनसे फर्मुलाखौ दिनै लादों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोरा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि सामसागिरि जानानै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' माहारिखौ सालायलांबाय थानो नाजादोंब्ला बेफोरबायदि जाथावथारै जाफेरि जाथायफोरा सोमजिलांबाय थागोन। बेखायनो गासैबो बर' माहारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन, जोंनि बर' माहारिनि सोरबायदि लिडारा सोरबायदि दैदेनगिरिया दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारनि सामसागिरि जानानै जोंनि माहारिखौ सलायनो नाजागासिनो दङ, जोंनि माहारिनि थाखाय गोदै गोदै बाथ्रा बुंबाय दङ, बैफोर मानसिफोरखौ जों दिनै नोजोर लाखिनानै थोंजोङै जोंनि माहारिनि माखासे नेमखान्थिनि गेजेरजों जों बिसोरखौ गादबना दोनखानांगौ। आरो फैबाय थानाय समाव जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ बैफोरबायदि लिडारनो जोङो हेफाजाब होनानै थुलुंगा होनानै बैफोरबायदि ननसेन्स लुबैसुला लांसुनिया गुन्जेर आखुनि लिडारखौ जों मालाबाबो सापर्ट दा खालामसै। नङाब्ला जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसनजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा भुगिलांबाय थानांगोन। बेखायनो सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन, गोथौ गोसोजों नोंथांमोनाबो सान। आंनि मोनदांनाय बाथ्राखौ दिनै आं नोंथांमोननि सेराव फोरमायबाय। दिनै पलिटिकेल सिस्टेमाव सोरबा पलिटिकेल लिडारा गावनि पार्टिखौ गारनानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव हाबहैनायखौ जयेन जाहैनायखौ लानानै जोङो सावरायनांगौनि खर' सानांगौनि जेबो बाथ्रा गैया रायजो राजा नोंथांमोन। मानो होननानै बुङोब्ला गासैबो पावारा नोंनि आंनि लोगोसे गासैबो रायजो राजाफोरनि आखायावसो थायो। बेखायनो सानैसो बान्दर बायदि बेनिफ्राय आरो बैसिम बारथिंबाय थानाय बे नुथायखौ जोंहा नायनांगौनि, सावरायनांगौनि, खोनासंनांगौनि जेबो दरखार गैया। मोनखानाय जोंनि बिगासेबो हाखौ जोङो बाहेरायाव थांहोआ होननानै जों जुदि बुंनो हायोब्ला प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद जाथिनि थाखाय गावसोरल' सिन्था खालामग्रा, आन्दलन खालामग्रा, बिर जोहोलाव होननानै दाबि खालामनानै लाग्राफ्रा मानो बुंनो हाया रायजो राजाफोर, बेखौ प्रश्न खालाम। जोंनि भबिष्यतआ जोंनि बिटिसिआसो। बिटिसिआ जुदि जोबस्राङो, बिटिसिनि मोनखानाय ओनसोल एबा गामिया जुदि दानख' जायो, होमबा बे बिटिसि 6 सिडुलआ बहा थागोन? जेराव बिथाङा मानगोनां प्रमद बर' आरो एबसुखौ थोंजोङै सोंखारिदोंमोन, दा एबसु आरो मानगोनां प्रमद बर' आरो बेराफारसेथिं मानगोनां चन्दन ब्रह्म बिसोरनि पलिटिकेलि माखासे दावहा, दा बिथांमोननि दावहायाव दिनै सोर देरहाखो? मानगोनां प्रमद बर' आरो एबसुफ्रा देरहागोन ना देरहायाखै? दा बाथ्राया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' आरो एबसुआ बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे मोनथायफोरखौ, गोहोफोरखौ थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों थारैनो जुदि खोमानानै जुदि लाबोदोंमोनब्ला आरो बे खोमानानै लाबोनायखौ बिथाङा मोनदांथिनानै बै समाव एबसुखौ आरो मानगोनां प्रमद बर'खौ थोंजोङै सोंखारिदोंमोन। दिनै थारैनो बिथांमोना एसेबां गाज्रि मोनब्ला आरो बिथांमोननि गाज्रिनि थाखाय बिथाङा मोनसे समाव बिथांमोनखौ सोंखारिदोंमन। दा जायखौ सोंखारिदोंमोन गाज्रि होननानै दिनै गाज्रिजों बिथाङा थांनानै मानो खामानि मावहैफाखो? बेसे लासिं सिंनि बाथ्रा हा? फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो साफा सानै पलिटिकेल लिडारफोरनि केरियारा जोंनि बिटिसि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों लाइफ टाइमनि थाखाय जोबस्रांलांगोन रायजो राजा नोंथांमोन। नंगौना नङा? दरसे आलुखौ गेसाव होनानै मिथिखाबाय नुखाबाय, हैद हाख्लानाबाबो जाजायोलै, बेबायदिसो जाहैदो बाथ्राया। आखाइ खब नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन?